दायो फैलायबाय नै प्रेमजित नार्जारि ब्लग चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमनिसिम दायो माने खुलुमनाय सिबिनाय अनसायनाय थाग्रोबाय आंनि बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम दायो माने मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो थाखाय सानदों फुं गोरलै समावहायनो मोखांबो सुवाखै आङो मोखांबो सुनाय जायाखै ओरैनो सिखारनानैहाय माने हाखु दाखु ओरैनो ब्लग भिडिअ लाबोनो थाखाय गोसो जादों नोंथांमोननिसिम जेन' माने रायजो राजा साफ्रोमबो मोनथियो होननानैहाय मोनथिथों होननानैहाय भिडिअ खालामनो थाखाय गोसो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्रायो दिनैनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय हिन्जाव खारनायखौ बेबायदिनो होबाय थानांगौ जायो मानो होननानै बुङोबा माने ससियेल मिडियायावहाय होब्लासो बिथांमोनाखौहाय मोनथियो ओमफ्राय मोनथिनायनि गेजेरजों हमनो हायो आरो बेनिखायनो सिस्टेमावहाय फैनांगौ आरो अब्ला लोगोफोर दायो माने एसे बुंफोरनानैहाय होनोसै खोनासंदो दायो माने सासे सराइबिलनि नङा सरि कसुगावनि सासे पनिन गयारिया समायना नार्जारिखौ बेबायदिनो 30 तारिख आगष्टनि बेलासि समावहाय लानानैहाय खारदों होननानैहाय दायो माने ससियेल मिडियायावहाय मिथिसोगारनाय जादों लांखारनाय हिन्जावनि मुङा जाहैबाय समायना नार्जारि सराइबिलनि ओमफ्राय लांखारग्रा जाहैबाय कसुगावनि मुङा जाहैबाय पनिन गयारी पनिन गयारिनि बिसिनि मुङानो जाहैबाय गयारी आरो ओमफ्राय बिहा सानै गथ' दङ होननानै बुंदों ओमफ्राय बिहाव बिखुनजो रावबो गैया होननानै बुंदों दुखु प्रकास खालामदों केरिना गयारिया माने गावनि फिसायखौहाय माने मोजाङै मोजां माने फैफिनजानो लुबैदों बिथाङा बेबायदिनो बिजनेसमेन खालामोमोन होननानै बुंदों बिजनेस खालामनानैहाय संसार सोलियोमोन ओमफ्रायो बेबायदिनो संसार सोलिनायनि गेजेरजों बेबायदिनो बिसोरो माने अनलायनानै संसारखौ जाबोदों गथ' गथाय खांबोदों ओमफ्राय ससेयावहाय बेबायदिनो बिसिनि बेबायदिनो समयसायावहाय गोग्लैनाय बायदि जाहैबाय दायो माने 1 लाख थाखा लानानैहाय थांदों होननानै बुंदों पनिन गयारिखौ हिन्जाव लानानै खारनाय समावहाय पनिन गयारिया 1 लाख थाखा लानानैहाय थांदों होननानै बुंदों ओमफ्राय गारि दंमोननो गारिखौहाय माने 1,60,000नि बन्दक होनानैहाय होदों होननानैहाय बुंदों आरोखि ओमफ्राय 60,000खौहाय हिन्जावनो होलांदों गावनि हिन्जावनो ओमफ्रायहाय 1 लाखखौहाय माने गावगा हिन्जाव लानानैहाय थांनायावहाय लांफादों होननानैहाय बेबायदिनो गावनि जि अनजालि बिसि केरिना गयारी बिथाङा फोरमायदों आरो दुखु प्रकास खालामदों नंगौ पनिन गयारी ब्र नोंथाङा जेरावखि थाया मानो नोङो नोंनि अनजालि बिसिखौ नोङो बजबफैफिनदो नोङो जेरावखि थाया मानो नोङो फैफिनथारनांगौ ओमफ्राय नोंनि गथ' सानैखौ सोर फेदेरनांगौ सोर फोरोंनांगौ दायो माने दायथ'आ नोंथांनिसो नोंथाङा दायथ' सासे खारि जानानैहाय नोंथाङा बेबायदि दासो हिन्जाव लानानैहाय खारनाया बे जुक्तिनि बाथ्रा नङा बहाबा दायो माने हमजाबायनानैहाय दुमजायोब्ला नोंथांनि बहुद लस जागोन होननानैहाय साननाय जादों आरो बेनिखायनो हमजानायनि सिगांनो नोंथाङा गोख्रैनो फैदो आरो नोङो बिदेशियावहाय बेसेबां नोङो संसार जानो आलाय हाफाय गोदाव सोरावनो बेबायदिनो नोंनि बिमा बिफा आरो फिसाफोरखौ गारनानैहाय आरो नोंनि अनजालि बिसिखौ गारनानैहाय नोङो थांनो नाङा गोजानावहाय नोङो गोसोखौ फिनफिन पनिन गयारी ब्र नोंनो गोख्रैनो फैफिन नङाबा माने उननि समावहाय नोंहा बेबायदिनो ससियेल मिडियायावहाय गोबां बेबायदिनो नुजायोब्ला नोंथाङा जोबोद दुखु गोनां जागोन दायो माने बे पनिन गयारीनिनो न'खरनि कन्टेक्ट नाम्बारखौ
माखासे डिसक्रिपसनावहाय होनाय जासिगोन। बे नाम्बारावहाय सोरबाफोर नुदोंब्ला अन्नानैहाय खोन्थाहरदो एबा हमनानैहाय दोनदो, जाहाथे माने गोरलैयैहायनो बिसोरखौहाय बेबायदिनो हमनो हायो आरो। हामबायसै बिदिबा, थेंक इउसै। गुड मर्निं टु अल अफ इउ, थेंक्स। आरोबाव सासे बिसोरबो सासे UPPL नि लिडार होननानैहाय ससियेल मिडियायावहाय मोनथिदों। बे आंनि बाथ्रा नङा दे। सासे UPPL नि सासे लिडारा बेबायदिनो गावनि बिबोनांखौ बेबायदिनो गावनि बिबोनांजों गोसो थोलायनानैहाय गाज्रि खामानियावहाय थांदों होननानैहाय दायो माने मिथिनाय जादों आरो ससियेल मिडियायावहाय। बेखौनो आं सेबखांनानैहाय आरोबाव होबावनाय जाहैबाय। नोंथांमोन दायो माने रायजो राजाफ्रा बिसोरखौहाय हमनानैहाय बेबायदिनो स्टेटमेन्ट लादों। हिन्जावनियावबो सोंदों बिबोनांनावहाय, नोङो बेखौ मोजां मोनमारो नामा होननानै। मोजां मोनो होननानै बुंदों आरोखि बिबोनां हिन्जावा बिगुमैखौहाय आरो। गोबांथार बेबायदिनो इन्टारेस्टिं सोंदों रायजोफ्रा, नोङो बे नंगुमैखौहाय गोसो थोयो नामा होननानै। औ, आं गोसो थोयो होननानै बुंदों। ओमफ्राय बेबायदिनो बिगुमैनावहाय सोंबाय, अरुन बरुवानियावहाय। अरुन बरुवा बुंदों जाहैबाय, माने आङो बिबोनांखौहाय अनो आरोखि। आरो अनोब्ला बेबायदि खालामनांगौ नोङो होननानैहाय बेबायदि सेबखांनाय जादों आरो रायजो राजाफ्रा स्टेटमेन्ट रायदों आरो। ओमफ्राय बेबायदिनो UPPL नि लिडार जानायखाय दायो माने माखासे पार्टिनि लिडारफ्रा बे UPPL माखासे मावनाय लिडारशिपनिफ्राय एरख'बाय होननानैहाय मैयाहायनो ससियेल मिडियायावहाय बेखौहाय होनाय जादों। नंगौ, माने पार्टिनि गेजेराव सोरबाफोर माने गाज्रि मावोब्ला बेखौहाय एरख'नाया मोजां। मानोना माने पार्टिखौहाय बदनाम होनाय जायो। बेनिखायनो एरख'नायानो मोजां आरो। बिदिब्ला भिडिअखौ माने एसे गोबाव खालामनो, भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। हामबायसै बिदिब्ला, थेंक इउ।